स' लोगोफोर दैमारि ब्लग्स यूट्यूब चेनेलाव आरो खेबसेबाव बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय रौता बालिसियायाव गोथार मुभि नायनो थांनायाव माखासे भिडिअ'सफोरखौ नोंथांमोननो देखायनो सानदों। स' इन्टारेस्टेड बा भिडिअ'खौ अन्नानै नायलांदो। स' लोगोफोर नै ओमफ्राय जों थांगासिनोमोन आब' गेमस्रि आं ओमफ्राय जोंहा आनै मिन्स आब' गेमस्रिनि बिमा जों साथामजों थांगासिनोमोन। स' नायलांदो बिदिब्ला भिडिअ'सफोरखौ। बिनि उनाव जों सफैखांनानै आलासि महरै हांख्रायजानाय आब' रिया ब्रह्म, आब' फुजि, आब' हेलिना, आब' जेनिफार आरो आब' गेमस्रिखौ गिबियावनो मान फालिजों बरायनाय जायो। स' नायलांदो। आरो लोगोसे दङ बिरबायना ब्रह्म आब' बिथांखौबो आं जौसाङाव हांख्रायदों। बिथांखौबो जोङो बयबो सिनायो। बिथाङाबो गोबां मुभिफोराव ओंखारबाय, गोबां सावथुनफोराव। जों बे समावहाय जोंनि बर' आर'नाइजों बिथांमोनखौ जोङो बरायनानै लाग्रोदिनि। बयबो आखाइ खबनानै होगोन रायजोफोर। जायखौ नोंथां मान फालि बावखांनायनि उनाव आब' जेनिफारा डान्स खालामो। स' आब' जेनिफारनि डान्स खालामनायखौ एसे नायलांदो। बेनि उनाव सुपारस्टारनि विनार मासुमाबो मोसायो। स' मासुमनि मोसानायखौ एसे नायदो।
धाबायाव डिनारनि थाखाय फैयो जानाय गोथार बोथोर सोमोगोना अख्रां सायाव दिनै आब' जेनिफार मुजों सेल्फि लायो आङो। सेल्फि एरि लाखांनानै जोङो डिनार खालामनो सिङाव जहैबाय। स' लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होदो। थेंक इउ फर वाचिं।